खुलुमबाय आं मुनेन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनैनि बे मोगामोगि आयदानि भिडिअआव नोंथांमोनखौ फिन खेब बरायबाय लोगोसे आं दा दंफैयो बाक्सा जिल्लानि पुब-नावकाटायाव दिनै आं बुहुम पोल्ट्री फार्मिंआव दंफैयो बिथाङानो जाहैबाय बुहुम बर' बुहुम पोल्ट्री फार्मिंनि बिगोमा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो नोंथांमोना फेसबुक ससियेल मिडियायाव नुबोखादों बिथाङा गोबां रोखोमनि दाउफोरनि बिदैनिफ्राय फिसा दिहुननानै दिनै कमार्शियेलि फार्मिं खालामबोगासिनो दङ। खुलुमबाय बयखौबो महिलारी वाइड एंगल गासैबो साबस्क्राइबारफोरखौ जाय बिथांमोना नायगासिनो एबा नायगोन बिसोरखौ खुलुमबाय गिबियावनो। दानिया आं मिथिनो नागिरदों जिहेतुके नोंथाङा बुहुम पोल्ट्री फार्मिङै मुङै गोबां जों मिथिजादों दिनै जों फेसबुक बा इउटुब चेनेलाव नुबोगासिनो दङ स' नोंथाङा बे बुहुम पोल्ट्री फार्मिंखौ माब्लानिफ्राय स्टार्ट खालामजेनदोंमोन? फार्मखौ आं 2013आव स्टार्ट खालामदोंमोन। बे समाव जा फादारा आंनो फार्म खालामनो थाखाय जेनेबा हेल्प खालामदोंमोन आरो फादारा हेल्प खालामनायाव आं बे समाव बारा एक्सपिरियेन्सबो गैखायामोन नालाय आरो एक्सपिरियेन्स गैयियाव जेनेबा आं बहुत एरखम लस जानो गोनां जादों। बे समाव आं कयलार फिसियोमोन आरो इनि फिसिनाय समाव आरो जोंनि जायगायाव बेबायदि दखानबो गैयामोन जे आं दाना बायनानै जेनेबा जाहोनो थाखाय माबाखौ ओमफ्राय बे समाव बारा एक्सपिरियेन्स गैयिनि थाखाय जेनेबा आं मा भेक्सिन माबायदि मारिनांगौ माबायदि मेनेजमेन्ट खालामनांगो दाउखौ बेबायदि जेनेबा सोलोंनाय बायदिसो जादोंमोन आरो बे समाव बहुत लस जादों। आं 2013निफ्रायनो जेनेबा स्टार्ट खालामनाय बायदि जादों आरो जानानै ओमफ्राय बोसोरसे खालामनानै बेनिफ्राय आं इन्टारेस्टआ खमिनानै 2014, 15, 16, 17 बिसिमाव आं ड्रप होनाय जादों आरो बेनिफ्राय 2018निफ्राय आं जेनेबा बेखौ एसे प्रफेसनेल खालामखागोन होननानै बेखौ आखायाव लाबाय आरो ओमफ्राय दाथ' 2020 दा मोजां सोलिगासिनो आरो लोगोसे आं मिथिनो नाजागोन नोंथांनि बे बुहुम पोल्ट्री फार्मिङाव मा रोखोमनि दाउखौ जों मोननो हायो? दा आंनियाव नोंथांमोना मोनगोन लकेल दाउ जेनिखि देसि दाउबो होनो लकेल अरिजिनेल दाउखौ मोनगोन खुनु मिक्स मोननाय नङा अरिजिनेल लकेल दाउ जाखागोन ओमफ्राय आर दाउबो मोनगोन रड आइलेण्ड रेड आमेरिकान ब्रिडनि हयथ' आमेरिकानिफ्राय हयथ' जोंनि बे एनजिअ लाबनानै स्टेट एरखम रानना हरबाय थेवबो आं आमेरिकायावथ' थांना लाबाखै थेवबो जेनेबा बे ब्रिडआ ब्लाड लाइना आमेरिकानि आरो बे आर दाउखौ मोनगोन ओमफ्राय कडकनाथखौ मोनगोन कडकनाथआ बे इण्ड'नेसियानि ब्रिड बेबो बेबायदिनो आरो माने मध्य प्रदेशआव लाबोदोंमोन गोदोर फार्मिं डिपार्टमेन्ट इसोरो बेनिफ्राय बेबो स्टेट एरखम रानबाय दा एरखमनो स्टेट बाय स्टेट थांनानै बेबायदिनो फार्मिं खालामनो लाबोबाय दा बेबायदिनो दोङो आरो दा आंनियाव कडकनाथ दाउआ आंबो लाबोबाय बेबायदिनो कडकनाथ दोङो बेनिफ्राय माबा टार्किबो दोङो आंनियाव टार्किखौबो मोनगोन नोंथांमोना बेनिफ्राय माबाबो दोङो ओइ फाथिहांसो दोङो फाथिहांसो ओमफ्राय वाइट पेकिंबो मोनगोन ओमफ्राय माबा धुलाबाथाखौबो मोनगोन जेनेखि कयेल बार्ड होनो बेखौबो मोनगोन बेनिफ्राय एसे बयलारबो जुदि नांगौबा मोनगोन खिन्थु बयलारखौ आं प्रडाक्सन होआ आरो ओमफ्राय गोदोर दाउबो दोङो। ओमफ्राय दा नोंथाङा बेफोरखौ फिसाखौ बाहेरनिफ्राय साप्लाइ लाबोयोना नोंथाङा बिदैखौ लाबोना इनकुबेटरनि जोहै माने प्रडाक्सन खालामो? दा आं लकेल दाउखौ फार्स्टआव आं बाहेरनिफ्रायनो लाबोदोंमोन जाहाथे जोंनि जायगाफोराव बेबायदि दाउनि बिदै रखम बायोबा बारा कालेक्सन जाखायामोन नालाय जायाबा आं दाउदैखौ कालेक्सन खालामनानै बेफारिफोरखौ कानेक्ट खालामबाय गाव जेनेबा खस्थ' खालामनानै बाइकदो नागिर माब्लाबा साइकेलजोंबो थांनानै बेफारिफोर न' हाबो बेनिफ्राय नङाबा गामि रखम सोङो जेनेबा दाउदै मोनगोन नामा होननानै बेबायदिनो दाउदै दोङोबा बायना लाना फैयो जेनेबा जरा 10 थाखा एरखम बायना लाना फैयो जरा सोरनोबा 15 थाखाफोरावनो होयो जरा खायसेयाथ' 25 थाखा गाहाम लायो थेवबो बायना लाना फैयो आरो बायनानै बेबायदिनो कालेक्सन खालामो ओमफ्राय बेफारिफोरखौ बुंनाय बिसोरबो लाना फैयो लाबोनानै बेबायदिनो आं इनकुबेटर मेसिन मोनसे जेनेबा लोगोखौ बुंनानै बे बरपेटानि लोगो आंनिया बियो आंनो मेसिनखौ आं थांनानै ओमफ्राय लाबोनाय जादोंमोन आरो जानानै बेयाव जेनेबा आंनो फोरोंहरजोब्बाय माबायदि खालामनाङा फार्स्टआवथ' रावबो रोंखाया नालाय सोलोंखानांगोन बेनिफ्राय आं बेबायदिनो सोलोंबोबाय फैनानै आं दाउदैखौ बेबायदिनो दोनो नालाय इनकुबेटराव बेबायदिनो हेचिं जाबाय जानानै माबाबाय ब्रुडिंफोरखौबो बेफोरखौबो सोलोंखानांगोन नालाय दाउ जेनेबा जुदि फिसियोबा सोलोंखानांगोन बेलेगनिफ्रायबाबो नङाबा आरो रोङा रावबो बे रखमनो जेनेबा सोलोंनानै दा एक्सपिरियेन्स बेबायदिनो होदो आरो बेबायदिनो दाउफोरखौ फेदेरनानै
ओमफ्राय फार्स्टआवथ' आं एरखम साप्लाय खालामखायामोन नालाय आरो प्लास फानामोनबो गावनो जेनेबा फिसिनानै बेदर खालामनानै फानोमोन ओमफ्राय बेबायदिनो जेनेबा प्रडाक्सननिबो आं सानबाय उनाव प्रडाक्सन होनाया मोजां जागोन दा आं बेबायदिनो लकेल दाउफोरखौबो बेबायदि फाननो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय बेबायदिनो प्रडाक्सनबो जेथिया आंनियाव लकेल दाउ गोदोरखौ आंनिया फेदेरनानै फाननाय जाबाय नालाय होमबा लोगो लोगोनो फिसाबो जेनेबा सोंनाय जाबाय नोंहा प्रडाक्सन होयो नामा ओमफ्राय बिजनेस नालाय आंथ' आरो खालामनो गोसोबो जाखाबाय ओमफ्राय आं खालामबाय बेबायदिनो हेचिंबो खालामबाय मानसिफोरखौ फार्स्टआवथ' एरखम नों मार्केट खालामनो बहुत डिफिकाल्ट जायो जेनेबा गोब्राब जायो आरो फार्स्टआव नों मार्केट खालामनो थाखाय गोब्राब जायोबा नों जासिनानैबाबो मालखौ फाननांगोन फार्स्टआव बे समायाव दामा बिराद खममोन 30 थाखा 35 थाखाफोरनिफ्राय आं फाननो मोनदों फिसा दाउखौ दाथ' नोंनिया 45 43 50 60बो थाङो दा बर्थमान दा बेबायदिनो आं प्रडाक्सन खालामनानै बेबायदि फाननो मोन्दोंमोन आरो ओमफ्राय मोननानै माला मा जायो मालखौ आं फाननानैबो प्रडाक्सनखौ होनो हागौआबा बे जायनिखि आं दावदै लायोमोन बेफारिफोरनिफ्राय बेबायदिनो कानेक्सन फिल्डफोरा जाबाय ओमफ्राय बेबायदिनो जासि फानबाय बेनिखौ नायनानै जेनेबा साक्सेस मोनबाय आं जिनिखि एक्सपिरियेन्स दाउ फिसिनानै जि एक्सपिरियेन्स मोनबोदोंमोन माने मा मेडिसिन होनांगौ मा भेक्सिन होनांगौ आं बेबायदिनो एक्सपिरियेन्स जाबाय फार्स्टआव आंबो सोंदोंमोन बहुत सोंनानै जेनेबा आं केट्स खालामबाय जेनेबा बे मेडिसिनखौ होनानै दाउआ मोजांनो थामारो जेनेबा थैया बेनिखायनो आं जेनेबा नट खालामना लाबाय बेबायदिनो आं डे सिरिज बनायना लाबाय लानानै 60 डेज जेनेबा आंनियाव दा दङ आरो 60 डेजनि सिरिजआ जेनेबा दिनै मा मुलि होनांगौ गाबोन मा मुलि होनांगौ मा भेक्सिन मारिनांगौ माबायदि मेन्टेनेन्स खालामनांगौ माबायदि ब्रुडिं बेबायदि जेनेबा जाय आंनिफ्राय लाङो आं इसोरखौ फोरोंना हरो आरो फोरोंनानै जेनेबा बिसोरो साक्सेस जानाय नुनायखाय बेलेगाबो आरो इसोरखौ सोंबाय बेबायदिनो एरखम सोंला जानानै जेनेबा सोबबो मिथिजोब्बाय मिथिनानै दा बेबायदिनो आंनिया जेनेबा फिला मोजां जाबाय आरो जानानै दा बिराद एरखमनो कन्टेक्ट फैयो ओमफ्राय लाङो दाउफोरखौ दा मोजां सोलिगासिनो आरो बेबायदिनो ओमफ्राय बाहेरनिफ्राय आं माबाखौ बै दाउदै दानिया आं साप्लाइबो बिहरो बाहेरनि वेस्ट बेंगलनिफ्राय बिहरो दा आं मिथिनो नाजागोन जों इनकुबेटरनि खोथाखौ नोंथाङा बुंबाय इनकुबेटराव लकेल दाउनि बिदैखौ दोनजेननायनिफ्राय बेसेबां दिननि गेजेराव फिसा आजायहोनो हायो लकेल दाउदैखौ जेनेबा मेसिनाव दोननायनिफ्राय आरो मेसिनाव दोननायनिफ्राय 18 दिनाव जेनेबा मासे मानै दाउआ ओंखारो ओमफ्राय 21 डेजनि भितराव ओंखारजोबखानांगोन आरो 18 19 20 21 इसिम डेजआव माने दाउदैया हेचिं माबाखौ सेफायनांगौ आरो सेलखौ सेफायनानै जेनेबा बे दाउआ ओंखारगोन आरो बेनिफ्राय खायसेयाथ' मा जायो बे जुदि दाउदैखौ जुदि फ्राम जुदि कालेक्सन खालामोबा खायसे माने दाउआ जना थानाय थाखाय नालाय माबानाय गनो थाखायना बेयावनो खायसेया हयथ' माइ दिन जाबोयो खायसेयाथ' 15 दिन 10 दिनफोरावनो ओंखारना होयो बेबायदि जायो आरो माने बेबायदिनो आरो आं मिथिबावनो नागिरदों नोंथाङा जिहेतु कमार्शियेलि हेचिंनि खोथा बुंबाय बेवहाय जों दाउदैखौ मोजां गाज्रि मार्केटनिफ्राय माबोरै सिनायनो हायो बेखौ मार्केटनिफ्राय जेनेबा जों मार्केटाव बायनो थाङोबा बे दाउदैखौ जों चेक खालामनांगोन चेक खालामनानै जेनेबा स्राङावथ' जों हानाय नङाबा आरो स्रां माने बे माबायाव आरो सान्दुङावथ' बे गुफुरखौनो नुजोबगोन पात्ता मोना गतिके मा खालामनांगोन बेखौ सायाथि लानांगोन नङाबा मोनसे हि लानांगोन खनाथि लानानै खोमसि साया बायदि खालामनांगोन ओमफ्राय दानियाथ' मबाइल दंखायो नालाय टर्च लानाथ' दरकार गैया केन्डेलिं जेखौ केन्डेलिं होनो नोंथांमोना इउटुबावबो सार्च खालामनो हागोन बेलेगनि बेयावबो मोनगोन केन्डेलिंखौ सेम बेनो प्रसेस लाइट जाबानो जायो बे मबाइलनि फ्लेश लाइटखौ अन खालामनानै बे दाउदैखौ खनाथि एरखम नायनांगोन आरो नायनानै जुदि दाउदैया जुदि बे बिगुराव जुदि व्हाइट जुदि बांसिन दोङोबा बेयाव मिथिदो आरो जेनेबा बेयाव बदम माने आनफार्टाइल आरो बे दाउदैया बेबायदिनो मिथिगोन आरो ओमफ्राय बेलेग जेनेबा मोनसेखौल'सो नायबाय थाया आरो बेलेग दाउदैथ' नायखागोन बे बेलेग दाउदैखौबो एरखमनो चेक खालामना नाय खनाथि बेयाव माने दाउदैया खनाथि माय फिसा फुट थागोन मोनसे गासैबो जेनेबा दाउदैयाथ' फार्टाइल आरो आनफार्टाइलखौबो एखेखौनो नुखागोन दाउदैखौथ' प्राय मिथिखाया फार्स्टआव जेनेबा चेक खालामनायखौ होनदों आरो आं बे आरो बेलेग मोनसेखौ जुदि चेक खालामनायाव जुदि फिसाथि फुट मोनसे खनाथि नुयो आरो नुयोबा जुदि एरखम फुट नुयोबा मिथिदो फार्टाइल माने फिसा आरजिनो हागोन आरो जेनेबा जायनिखि एक्सपिरियेन्स एसे मिथिगोन इखो हयथ' आं दा बुंनो बुजियाबो जानो हागोन खिन्थु आं बेबायदि खालामो आरो दा नोंथांमोनाबो नायनो हागोन बेबायदि खालामनानै मिथिगोन होमबा बेनिफ्राय जिथिया बे दाउदैखौ हेचिङाव दोननानै बे खान्थामावनो आरो जुदि केन्डेलिं बेबायदि खालामना नायो फार्टाइल दाउदैयाव मा जायो खिर ओंखारो नार्भ
बायदि ओंखारो आरो माने इबे लोरिबाय थागोन बे खानथाम खानब्रैयाव बरिया नायजायो आरो नायनानै जुदि बेयाव खिर जुदि रखम ओंखारनाय जुदि नुदोबा मिथिदो बियो फार्टाइल मोजां आरो दाउदिया बिसोरो आंनिफ्राय जेनेबा सानथाम सानब्रैनिफ्रायबो लाङो मब्लाबा 14 दिननिखौबो मोनो 14 डेसफोरनिखौबो मोनो भेक्सिन मारिखानायबो थायो खायसेया माने फिसानिफ्रायनो लाङो जेनेबा एक्सपिरियेन्स जानो थाखाय लांखायो आरो फिसानिफ्राय जेनेबा गोदोरनिफ्राय लाबाथ' बे बाकी दिननि एक्सपिरियेन्सखौथ' मोनला माने भेक्सिना नोंथाङानो खानाय जायो गोदोरखौथ' आंनो जाखायो भेक्सिनखौ जेनेबा फिसानिफ्राय लांबा आंनि हिसाबै आरो मोजांसिन जायो आरो जेनेबा एक्सपिरियेन्स हिसाबै जायनिखि लाङो बेथ' प्रफेसनेल हिसाबै लानो सानो बेनिखाय जेनेबा फिसानिफ्राय फिसिनाया मोजांसिन आरो जेनेबा आंनिफ्राय सानथाम सानब्रैनिफ्राय लाङो नालाय फिसाफोरखौ बांसिनानो सानब्रै सानबा सानथाम लाङोबा भेक्सिनखौ बे 7 डेसाव मारिनांगौ रानिखेत F1 भेक्सिन 7 डेसनि गेजेराव आरो 7 दिननि गेजेराव बेखौ हरनि 6टा 7टानि गेजेराव होयोबा बेस्ट बेनिफ्राय आरो 14 डेसाव 14 दिनाव आरो IBD गाम्बुरु भेक्सिन बेखौ होयोबा मोजांसिन जायो इमिउन सिस्टेमा मोजां जायो आरो दाउनि नङाबा 3 सप्ताहफोरनि गेजेरावनो माने दाउफोरा प्राय थैनो नागिरो नङाबा बेनिफ्राय 21 to 24 नि गेजेराव बे थार्ड भेक्सिन आरो रानिखेत F2 R2B भेक्सिन बेखौ नोंथांमोना होयोबा मोजांसिन जायो आरो बेबो बे रानिखेत डिजिसानो R2B रानिखेत बुस्टार ड'ज बेनिफ्राय आरो 35 डेसाव फलपक्स भेक्सिन बे फलपक्सआ जाबाय बेमारा माबा गाराय जायो आरो जेनेबा आथिंफोराव जायो मेगनफोराव जायो बे गाराय जानानै मा जायो खाना जायो खाना जायोबा इथि मा जायो दाना जानो हाया मा जानो हाया बेबायदिनो थैयो आरो थैयोबा बे फलपक्स भेक्सिनखौ होनाया बांसिन मोजां आरो बारा दामबो लाया इफोर बहुत दाम खम इफोरो बारा लाया 50 थाखा 60 थाखा 30 थाखाफोरावबो मोनो इखो माने बेलेग बेलेग माबानि फैयो आरो जेनेबा कम्पानिनि फैयो खिन्थु खामानि एखेखौनो होगोन मोजां बारा दाम लाया इखो होनांगौ आरो इखो 35 डेसाव होनांगो आरो जुदि फानोबा आरो नोंथांमोना 35 डेसाव होबाय नालाय जेनेबा मास मोनसे खानबाल'सो जाबाय 35 बा बेनिफ्राय जुदि सेरसेनि जेनेबा खामोबा आरो बे 35 डेसनि उनावथ' आरो सानगोन भेक्सिन होनो दरकार गैला जोंनिया फ्रि फर्थ भेक्सिन जाखाबाय फार्स्ट सेकेन्ड आरो थार्ड आरो फर्थआबो जाबाय सानो खिन्थु भेक्सिनखौ होनो नांगौ जुदि दाउखौ जुदि पेरेन्ट स्टकनि थाखाय जुदि लाखियोबा खायसेया माने लाखिनानै खासि खालामनो लुगैयो खायसेया जेनेबा दाउखौ खासि खालामनो लुगैयो खायसेया माने खासि खालामोबाथ' इनिया टारगेट आरो गोलाव जाबाय दाउखौ लाखिनायनि ओमफ्राय जुदि आरो जोफोरखौ लाखियोबा बेथ' दाउदैनि थाखायनो लाखिनो गोनां जाबाय बेबायदि आरो जुदि एरखम लाखियोबा 1.5 मासनि उनाव आरो सेम बे भेक्सिनखौ रिपिट खालामनांगोन 1.5 मासनि उनाव रिपिट खालामनांगोन जेनेबा हमना ला 35आव जोब्बाय नालाय 35 बा इथि 75 नङाबा 80 रखम डेसनिफ्राय आरो सेम बे रानिखेत F1 खौनो नों रिपिट खालामनांगोन आरो होमबा मा जागोन दाउआ मोजां थागोन आरो माने थैनायनिफ्राय बारा मान चान्स गैया जितुके जोंनिया मार्केटआव दिनैनि दिनाव लकेल दाउदैया गोबां डिमान्ड दङ स' जों माबायदि दाउखौ सायख'योब्ला बिदै प्रडाक्सनाव बांसिन मोननो हागोन बिदिनि थाखाय जुदि लायोबा आरो बे RAR दाउखौ लायोबा मोजां रड आइलेण्ड रेड बिनि स्पेसिलिटिया मा स्पेसिलिटिया बे दाउदै 250 to 300 नि बिथिं दाउदै दैयो आरो 1 इयारावथ' 365 डेज दोङो 365 दिन दोङो नालाय मथथे बोसोराव जुदि मोजां जाहोबाय थायोबा आरो 250 to 300 दैखागोन नैबे कम्पालसरिखा खिन्थु अरिजिनेल ब्रिड जानांगोन इयो अरिजिनेल ब्रिड माने जोलै आरो जोलैया माने अरिजिनेल जाखानांगोन कुनु क्रस जानो मोननाय नङा आरायानो जाखानांखागोन माने आरायारनिफ्राय माने बे हेचिं जानानै बे दाउदैयानो आरायानो जानांगोन माने दाउलाफोरखौ लकेल जोंनि बे लकेल दाउफोरखौ सोनाङा बेनिफ्राय खायसे फार्मफोराव बेबायदि सोनानै जेनेबा दाउदैफोरखौ हेचिं खालामनानै फानो नालाय बेबायदि जुदि ब्रिड लायोबा हले मोननाय नङा आरो दाउदैखौ माने जेनुइन पुरा आरायार बा आरायारनिनो जोला थानांगोन जोआबो आरायारानो थानांगोन जोआबो आरायारानो थानांगोन दानिया मा जादों मार्केटआव बे दाउथ' बायना लाना थाङो थिग बहुत बेबायदि बेपारि दोङो आं बेपारिफोरखौथ' हामा बुङाखै बार' खिन्थु मोजां बेपारिबो दोङो बेयाव थारमाने मोजां बा हामा जानो गोनां जायो बेबायदि एक्सपिरियेन्स गैयालासेनो मा खालामो हेचिं मेचिन लाबनानै दाउदैफोरखौ कालेक्सन खालामबाय दा दाउदैया आरायार जेनेबा फार्मफोरनि बे माबानि बेलेग लकेल जोला इनिफ्राय सोरबा लेयारनि जोला सोरबा सनालिनि जोला बे आरायार जोदो क्रस खालामनाय बायदि जायो आरो जेनिखि क्रस खालामबा मा जायो दाउदैया माने दाउदैयाथ' दैगोन थिगानो खिन्थु नों हेचिंआव जि दिहुननायनि उनाव बे दाउआ हेचिं जाखांनायनि उनाव बेखौथ' आरो जायनो फानहरो बेथ' गोदोर जागोन जाबा दाउदै दैयोबा बे दाउदैखौ मोननाय नङा इयो
माने 150टा 100टा हयতো 80टाफोरल'सो दैनो हागोयो माने आरियारा जेसेबांखिनि दावदै दैगोन माने जेतिया माने हेचिंआव चेन्ज जालाङोबा जोलाया चेन्ज जायोबा माने जिबायदि नांगौ बेबायदि मोननाय नङा दावदैखौ मोननाय नङा थिगानो दं बेनिखायनो जेनेबा अरिजिनेल जुदि आरियार रड आइलेन्ड रेडखौ जुदि लायोबा अरिजिनेलखौ होमबा बेसो दावदैया मोजां दैगोन आरो बे दावनि फिसाखौ नोंथांनावथ' मोनगोन आंनियाव मोनगोन इखो अरिजिनेलखौ मोनगोन आरो पुरा जेनुइनखौ आरो दोंखायो आंनियाव दाबो आरो हांसोनि सायाव मिथिनो नागिरदों हांसोनि बिदै प्रडाक्सनाव मा जातखौ लायोबा बांसिन हांसोआ माने बिदै होगोन आरो हांसोआ लायोबा नोंथांमोना माबाखौ इ खाखि केम्बेलखौ लायोबा मोजांसिन आरो बे खाखि केम्बेलाबो बे सेम बेबायदियानो जुदि जाहोनाय लोंहोनायफोरखौ केलसियामफोरखौ जुदि मोजां होयोबा दावदैया 250 to 300 अरिजिनेल ब्रिडआ बेयावबो बे आं जे होनबाय क्रस बेखौबो जुदि आरो फाथि हांसोदो क्रस जायोबा बेबो दावदै प्रडाक्सन जानाय नङा मोजां बेबो बेबायदियानो जागोन माने रंफोरा बेलेग बेलेग जागोनलै खाखिना खाखि जाखानांगोन आरो कालारा माने हा रं बायदि आरो खाखि कालार आरो स' गोबां मिथिबाय जों दावदैनि बागै स' नोंथाङा खायसे जाहोनायनि दानानि सायाव मोजां दानानि सायाव मोननैसो नेम मेनसन खालामना हो जाहाथे नायगिरि बिथांमोना मिथिनो हायो दानाफोरा आरो जेनेबा दिनै फार्मिं खालामबाथ' दा बहुत फार्मारफोरानो जेनेबा लकेल दाउदो लोगोसे हांसोबो लायो धुला बाथाबो लायो एटसेट्रा आरो जेनेबा जि दाउ लायो दाना बे मोनसेखौनो होजागोन प्रि स्टार्टार दाना दा दानानि नामा जेनेबा फार्स्ट नों 0 डेसनिफ्राय लायोबा प्रि स्टार्टार मास मोनसे जाहो बेनिफ्राय 30 दिननिफ्राय जेनेबा 70 दिनसिम आरो माबा स्टार्टारखौ जाहो बेनिफ्राय 70निफ्राय कन्टिनिउ मोनसे लेयारखौ जाहोनो हागोन बेयाव बे दानानि जेनिखि साइजफोरखौ आं होनदों आरो जेनेबा कम्पानिनि नामफोरा थागोन नोंनिया गद्रेज थागोन गल्ड थागोन ओमफ्राय उन्नत थागोन बेफोर बिराद मोजां आरो जायनिखि हममेड जेनिखि माबा दाना थायोना हममेड माने खायसेया माकाइ बायना लाबोगोन खायसेया एरखम गम बायगोन मिक्स खालामनानै जे जाहोयो बेफोरबो हामा नङा बेफोरखौबो जाहोजायो जुदि थाबैनो ग्रथ नांगौबा बेफोर दानाखौ जाहोनांगोन आरो जुदि स्ल' ग्रथ नांगौबा बे जोंनि माइरं माबाफोरखौ जुखामफोरखौ जाहोयोबा माने ग्रथआ थाब जागोन आरो बेदरा गोराबो जागोन आरो अजन जानो थाखाय माने बहुत देस नांगोन आरो माने 5 मान्थ 6 मान्थ गाहाम जाहैगोन माने जिहेतुके कमार्शियली फार्मिं खालामब्ला बेदरनि थाखाय जुदि नोंथाङा सायख'खायोबा नोंथाङा नांगौ बायदि माने टाइम बाउन्डआव ग्रथ जाहैनांगोन आरो थ' आं मिथिनो नागिरदों फिसानिफ्राय जोनोम जानायनि 1 डेसनिफ्राय बेसेबां दिननि गेजेराव जुदि कमार्शियेल फार्मिं कमार्शियेल दाना जाहैयोब्ला 1 केजि जाहैयो फानहैनाया बे जोंनि लकेल खाद्य आरो बे जोंनि जुदि लकेल खाद्य माने जानाय आरो आदारा बेखौ जुदि जाहोयोबा खमैबो बेखौ दा नाय जों लकेलाव फिसिनाय लोगो लोगो मा जायो जेनेबा आंनिफ्राय जुदि दाउ फिसा लांनानै जुदि फिसियोबाथ' आं रिकमेन्ड खालामखायो जेनेबा बायनानै नोंसोर जाहो माबाफोरखौ आरो এই दानाफोरखौ कम्पानिया जियानो हक मोजां कम्पानिनि नामखौ आं बुंहरगोन माने नोंथांमोना जेनेबा जागायाव जि दाना मोनैखौसो बायखागोन नालाय जेनेबा आं गद्रेजखौ होननाय लोगो लोगो दा गद्रेजखौ मोनाबो जानो हागोन बै जायगायाव मोनैयाबो जानो हागोन उन्नतखौ बायगोन इयो मा खालामनो दा इमान गोजान बे 100टा दाउआव खायसेया आरो एक बेग बायनोबो फैसाबो बाहाय प्रब्लेम जायो खायसेया 20 केजि खायसेया 10 केजि एरखम बायो बायनानै एरखम जाहोयो बेफोरखौबो मोजां आरो बेखौबो जाहोजायो थ' बेसे मान्थनि गेजेराव फानजानाय जाहैगोन जुदि कमार्शियेल आरो बेबायदि खालामबा दा फाननाया नाय खायसे आधा केजियाव फानो आधा केजि खायसे आरो 700-800 ग्रामाव फानो सेरसे जानो थाखाय खमैबो माबानांगोन आरो 3.5 माह खायसेया जेनेबा 100टायाव हमना ला सेरसे जानाय दाउफोरा आरो हाइस्ट 7टा 100फोराव हमना ला इमान एरखम जाया 4 माहफोराव प्राय जाहाङो आरो 700-800 ग्रामाथ' थांखायो 3.5 मायाव माने खुनु दाउदानो गैखाया जुदि बे जोंनि कमार्शियेल दानाखौ जुदि जाहोयोबा मोजां आरो जोंनि जिनिखि न'फोरनि खाद्यनि खानाफोरखौ जुदि जाहोयोबा बे माइरं इंखुर आरो बे माइ गारना होयोना बे माइखौ आरो बेनिफ्राय न'फोरावथ' आरो मौल' गाजि गारो ओमफ्राय गिदिं एरखमनो खानस्रि एम्फौ बेफोरखौ जानानै देरो नालाय बेफोरो माने बेदरा गोरा जायो बेनिफ्राय मा जायो ग्रथ जानो थाखाय बहुत दिन नांगौ 6 मान्थ 5 मान्थ गाहाम नांगौ जायो खिन्थु जों जुदि बायनानै जुदि जाहोनाय दानाया आरो बे प्रि स्टार्टार बेनिफ्राय लेयार फिड बेखौ जुदि जों जाहोयोबा ग्रथआ बिराद थाबनो जायो 3
3 मान्थ 3.5 मासफोरावनो नोंनिया सेरसे जाहैयो खायसे आं जे बुंबाय 2018 निफ्राय बे बुहुम पोल्ट्रि फार्मिंखौ एज ए कमार्शियली मावबोदों स' नोंथांनि एक्सपिरियेन्स जाखिनि नोंथाङा मोनबोबाय बे पोल्ट्रि फार्मिंआव स' जोंनि इयं जेनेरेसनखौ मा मेसेज होनो नागिरो नोंथाङा आं इयं जेनेरेसनखौ बेखौनो बुंनो नागिरदों कि दानि जोंनि सेंग्राफोरा आरो जोंनि फ्रेन्ड लोगो बयखौबो जायनिखि ओरैनो दोङो जेनेबा खायसेया जेनेबा फरायनानैबो जेनेबा साकरि मोनाखै साकरि खायसे आरो फैसा दोङो खिन्थु टेकनिक मोनाखै आइडिया बेफार खालामनो बिजनेस खालामनो जेनेबा आरो दा बिजनेस बहुत बिजनेस होयो बहुत मानसियानो साक्सेस जाया दा जेनेबा आं इ बिजनेसखौ होदो पोल्ट्रिनि जेनेबा आं साक्सेस जादों आरो जेनेबा आं खस्थ' खालामदो बाहेरायाव थांनानै जेनेबा बेलेगनि सिङाव जों मावनो गोनां जायाखै जों गावनो दा बस दा नोंथांमोनाबो बस जानो हागोन बेबायदि माने मार्केटखौ नोंसोरनो उठायनो हागोन माने डाउनबो खालामनो हागोन बेबायदि नोंथांमोनाबो खालामनो हागोन माने जायनिखि सेंग्रा ओरैनो दोङो बिसोर ओरैनो थानो नाङा बिसोरखौ आं मोनसेल'सो बुंनो नागिरदों माने नोंथांमोनाबो बेबायदि बिजनेस खालामनो हागोन खालि दाउनिल'सो बिजनेस नङा बहुत बिजनेस दोङो जेनेबा बोरमा फिसिनो हागोन बेनिफ्राय ना फिसिनो हागोन बहुत बेबायदि दोङो बिजनेस ओमफ्राय दा प्राय एरखम दोङो माने आं गावनो एरखम जादोंमोन आरो न'आव रायजायो बिराद जेनेबा फरायनायावथ' आं बारा इमान मोजां नंखाया नालाय जेनेबा आं पिअ'ल'सो पास जादों जायोबा जेनेबा पार्सेन्टआबो आंनिया खम दा मोनसे थिंकिं जायो न'आव जेनेबा पार्सेन्ट खमबा बियो बेथ' साख्रि मोनखाला साख्रि मोनाबा मावनो माने न'आव मा जानो न'आव मा खरस होनो गथिखे खदाय रायजायो न'आव गथिखे एरखम नोंथांमोनाबो हयथ' रायजायोबो जानो हागौ खायसेया न'आव बिराद जानो गोनांबो जानो हागौ जोंनियाथ' दा जेनेबा मिडिल मान गोनांबो नङा इमान गैयैबो नङा मिडिल माने बहुत प्रब्लेम जायो आरो न'आव बहुत रायजायो दा जों फरायनायावबो हामाखा नालाय इमान मोजांबो नङा थेवबो जों बिजनेसाव दिनै जेनेबा मोजां नाम मोनदो दा नोंथांमोनाबो बेबायदि मोननो हागोन माने समखौ ओरैनो गारनो नाङा जेनेबा मबाइलाव गेम गेलेनानै एबा बाइक सलायनानै बाइकजों सलायनानैलाय माथो मोननो थाव खरस थांगोन फैसा ओरैनो थांगोन जुदि जों बिजनेस मोनसे खालामोबा एक्सपिरियेन्सबो मोनगोन आरो लोगोसे मानसिफोरजों मोजांबो होनजागोन नंगौ दे बियो माने बिमा बिफानि फैसाखौ ओरैनो नस्थ' खालामाखै आरो फाल्थुबो नङा माने बाइक सलायदों बाइक सलायनानै गिदिंदों खायसे आरो बेफोरनि थाखायनो रायजायो न'आव जेनेबा फाल्थु खालामो मायो रायजायो जेनेबा दा सोबनियाबो माने थिंकिं आरो साननायफोरा खमान नङा नालाय थेवबो माने माहाय सानना नाया आरो जेनेबा मानसिनि जिबना बहुत गोलाव जेनेबा थांनो थानायाव जों जेनेबा बेफोरखौ खालामनांगौ आरो मोजां जेनेबा न'निफ्राय नङाबा बहुत रायजायो दा आंबो बहुत रायजायोमोन आगोलाव बेफोरबायदि दा आं जेनेबा दा आं हाबा जाबाय जानानै दाथ' आं हिनजावदो बहुत बुंजायो आं जेनेबा बिफानि जेनेबा एरखम जायो मायो दा एरखम बेसेबां बुंजानो नङा होमबा लासिं नाङो हिनजावनि खाथियावबो हिनजावाबो रायो नोंथांमोनखौबो रायगोन हयथ' सेंग्राबा टाइम दोङो नोंसोरनिबो जेनेबा एरखम खालामना आं बुंखादों ओंखायनो जेनेबा आंबो एरखम एक्सपिरियेन्स मोनबाय गथिखे आं ओंखायनो साननानै बे फार्मिंखौ होदो मोजांनो जेनेबा खस्थ' खालामदो आरो जेनेबा खस्थ'बाबो बाहेराव आं थांनानै आं बाहेराव थांदोंमोन 2000 आं माबायाव 14आव थांदोंमोन आं जे 2013आव स्टार्ट खालामदोंमोन 1 इयार्स होनानै आं ओजा माबायाव बेंगालरावनो आं थांदोंमोन 1 इयार्सखौ आं पान्जाबाव थांदोंमन बेयाव जेनेबा फार्मिंनि हिसाबैनो थांनाय बायदि जादों खिन्थु लासिं नाङो आरो बुंनो बेफोरखौ जेनेबा न'निफ्राय एरखम थांदोंमोन जेनेबा साख्रि एरखम पार्सनेलि जेनेबा जब मावगोन होननानै खिन्थु लोगोदां थगाय जानानै जेनेबा ओजा फार्मिंआव माहाय सोलोंनाय बायदि जादों आरो जानानै ओजा आं बेंगालराव उनाव थांबाय फैसा नांगौ जानायखाय जेनेबा न'आवबो रायजाबाय थायो जेनेबा ओरैनो थायो ओरैनो जायो माथो खालामो दखानबो दंमोन आगोलाव आं दखानबो होदोंमोन नालाय हि दखानियाव आं इमान लाब जानाय मोनदिया माने बाखि लाङो बिराद आंनिफ्राय इयाव माने आं बिराद लस जादों उनाव न'आवबो रायजायो बिराद माने नों खालि धंखखौल'सो खालामो फैसा नों खामायनो हाया जिबनावबो जोंनिल'सो जाग्रा हा हु उनाव फानना जागोन जों बेखौ बुङो गथिखे नोंथांमोनखौबो बुंदों आं बेबायदि खालामनाङा गथिखे बेबायदिनो आंबो बाहेरनिफ्राय फायनानै बेबायदि आं सानबाय जाहाथे आं एक्सपिरियेन्सबो दंखायो 2013आवबो होदोंमोन ओमफ्राय आं बेबायदि आरो बाहेरावबो थांना माहाय जेनेबा सोलोंनाय बायदिबो जादों जानानै खस्थ'खौ नुहुरबाय आं बाहेरनि आं हर सान ओजा खामानि मावनो गोनां जायोमोन बेंगालराव रायजानानैबाबो जेनेबा जों बेलेगनि आन्दाराव मावोबा मोजां मावबाथ' नों रायजाखागोन दा गावनि नंखाया जिथिया दा बेफोर खस्थ'खौनो साननानै इयाव खस्थ' खालामनानैबाबो जेनेबा होदो आरो इमान खस्थ'बो नङा आं जि टेकनिकखौ बुंदो बेफोरथ' इमान खस्थ'बो नङा गावनो खालामनो हागोन बेबायदि माने नोंसोरो खालामनो हागोन आरो माने जायनिखि सेंग्रा दङ ओरैनो सिख्लाफोराबो खालामनो हागोन खालि सेंग्राल'सो होनाखै आरो सेंग्राफोरखौल'सो नङा जायनिखि एजेड जानाय जायनिखि फोथारफोराव जेनेबा
हालेवनानै जेनेबा बहुत खस्थ' मोनदो जेनेबा प्रफिट मोनाखै बेफोर बिजनेसखौ खालामनो हागोन जेनेबा बिजनेसानो मोजांसिन बुंनो थाङोबा साकरिफोराबो माने खायसेया पात्ता मोना एनेकुवा माने नों मासाव बहुत फैसा खामायनो हागोन बेबायदि आरो ओमफ्राय ओरैनो बेकार थानाङा सेंग्राफोरखौ आं बुंदो आरो स्पेसियेलि जेनेबा फेमिलि इसोरो खानसे समाव इसोरो हिनजाव जगोन नालाय ओमफ्राय फेमिलि सलायगोन बहुत माने दायित्व फैगोन न'खरनि सायाव जुदि एरखम बेफार खालामोबा बिराद मोजां मोनजागोन आरो जुदि साक्सेस जायाबाबो जेनेबा न'खरनिफ्राय सापर्टलाय मोनगोन आरो जुदि सापर्ट मोनाबा खायसेया मा जायो बिमा बिफाखौ बुंगोन बाबा आं माने बिजनेस खालामनोसै मा बिजनेस होनबा हयथ' दाउ फार्म हयथ' खायसेया बोरमा फार्म बेबायदि खालामो खालामनानै जुदि खायसे न'आव होनो नों फालतुखा नोंनो जुदि आं बिजनेस खालामनो होयोबा नों फुटारनासो लागोन बिजनेसखौ नों माने धंख' खालामना लागोन दिनै बिमा बिफायाबो साननांगोन माने फिसालाया जुदि खालामनो नागिरदोंबा बेखौ हेल्प खालामनांगोन माने नायनांगोन आरो नंमारगोन ना नङा बेखौ खालामनो रोंगोन आरो बेखौ हेल्प खालामनांगोन खिन्थु जुदि फार्मिं खालामोबा मोजां मानसिनि गाइड होग्रा मानसिफोरनिफ्रायसो जेनेबा दाउ फिसाफोरखौ जुदि लाङोबा आरो जेनेबा एसे बिजनेसखौथ' आं बुंखाबाय जेनेबा अनलि दाउ फिसाल'सो बुङाखै आं जेनेबा जायनिफ्राय जेनेबा ना फिसा जुदि लाङोबाबो बिसोरनिफ्रायबो गाइड ला मोजां मानसिनिफ्राय आरो लायोबा माने साक्सेस जागोन आरो बेखौ हले 100% होनखादो साक्सेस जाखागोन जोंबो एरखम एडभाइस लायोमोन ओमफ्राय माब्लाबा मबाइलावबो नायनो गोनां जायो दै इउटुबाव दाथ' बहुत टेकनिक बहुत बेमार दङ खिन्थु दाथ' आं प्रब्लेम गैला आं मिथिजोबखायो मा दाउनि मा बेमार जायो खिन्थु नोंथांमोना जुदि बोरमानिबो जुदि बिजनेस खालामदोंबा बोरमानिबो जायनिफ्राय बायदो बेफोरनिफ्रायबो टेकनिक ला माने सोलों माने एरखम जुदि सोलोङोबा नोंथांमोना माने फेलारानो जाखागोन नङा माने साक्सेसआनो जाखागोन स' नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथांनि 2018 निफ्राय जा बुहुम पल्ट्रि फार्मनि कमार्शियेल लानायाव बिथाङा मा खस्थ' जाबोदों बा मा एक्सपिरियेन्स खालामखो बेखौ बुंबाय स' जोबथारनायाव नोंथाङा नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ फिन खेब बुंनो आं खावलायबाय आंनि कन्टेक्ट नाम्बारा 78961299509 एयारटेल नाम्बार बेयाव कन्टेक्ट खालामबा मोनगोन आरो माब्लाबा कन्टेक्ट खालामनायाव जुदि बिजि मोनोबा आंखौ हामा मोननो नाङा मानो होनबा आं कास्टमार दाउ फिसा लांनो फैबाय थाखायो आरो प्लास दाउ फिसा लांनो फैयाबाबो जेनेबा गाइड माने लाफायो आरो खायसेया सोबबो जेनेबा दाउ फिसा लांनो होननानै फैया खायसेया माने फैयो जेनेबा सोलोंनो आरो जेनेबा लिरना लांखायो जेनेबा मब्ला मा भेक्सिन होनांगोन मा नांगोन जेनेबा दाउ फार्म बनायनायनि सिगां जेनेबा सोङा हवा जुदि न'खौबो जुदि बानायबाबो प्रब्लेम बेयावबो मोनसे आरो प्रब्लेम दङ बुंनो बावगारदो दा बुंना होनसै जेनेबा जुदि दाउ फार्मखौ बनायोबा नों पुब आरो पुसिम मोखांखौ एरखम खालामबानो जाबाय गोलावनो आरो जाहाथे सान्दुङा इसे बुबा गेजेरनिया साया थानाय नङाबा मा जागोन उत्तर दक्षिण जुदि खालामोबा मा जागोन सान्दुङा इसे नांनानै इसे ओंखारगोन ना गरम जाबाय थागोन रुमा इयावबो इफोरनिबो दोङो बेबायदि नोंथांमोना मिथिनो हाबाय बिथाङा मोजाङै एक्सपिरियेन्सखौ शेयार खालामदों लोगोसे बे कन्टेक्ट नाम्बाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै गोनांथि जानाय मिथिनो गोनां बा फार्मखौ नायफैनो हागोन लोगोसे आं गुगोल मेपखौ भिडिअनि डिसक्रिपसननि सिङाव होनाय जागोन नोंथांमोना बेयाव फैनो हागोन लोगोसे कन्टेक्ट नाम्बारनि जोहैबो गोबां खोथाखौ मिथिनो हागोन आरो बिथाङा गावनिनो निजा इउटुब चेनेल दं बुहुम पल्ट्रि फार्मिं मुङै इउटुब चेनेल दं बेवहायबो सम सम बिथाङा आपडेट होबाय थागोन गोदान खुलिदो आपडेट होबा लोगोसे फिउचाराव गोबां भेक्सिन टेक्सिननि सायावबो बे खोथाखौ सावरायगोन आरो स' दिनैनि बे मोगा मोगि आयदायाव नोंथाङा आंनो सम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थेंक इउ वेलकाम